आंखौ होखारामोनब्ला आं दिनै बेबायदि जानो हानाय नङामोन। आंनि बान्दानि जिन्जिखौ बस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। गोजोनथाव खौरां फैगासिनो अदालगुरि नोगोराव बर'नि गिबि आरो आगोमा सावथुन आलायारन। बे समाव अदालगुरि ओनसोलनि हारिमु आरो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगासिनो अदालगुरि नोगोराव बर'नि गिबि आरो आगोमा सावथुन आलायारन। बेसेबा गोबाव समनिफ्राय नायनो लुगैनाय बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ नुनो मोनसिगोन अदालगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा। जौगाफु लाइमोन आफादनि बानजायनायाव फैगौ 6 जानुवारि 2024 खालाराव अदालगुरि नोगोरनि बिष्णुराभा ख्रिस्टि संघआव दिन्थिनाय जागोन। बेनिखायनो साफ्रोमबो हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै आलायारन सावथुनखौ नायफैनो खावलायहरो बानजाय आफादा। खुलुमबाय। बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम मोनसे मोजां रादाब। जौगाफु लाइमोन आफादनि बानजायनायाव अदालगुरि नोगोरनि बिष्णुराभा ख्रिस्टि संघआव फैगौ 2024 मायथाइनि 6 जानुवारि खालारखालि बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ लाबोनो थांगासिनो दं। बेनिखायनो ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आसा खालामदों बै बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ बयबो नायफैगोन। दा बेयाव नायनायनि थाखाय जों टिकेटनि हारखौ बारा खालामनाय जाया। दा बेयाव बयनिबो सुबिदानि थाखाय जोङो माखासे टिकेटखौ खम समनि गेजेराव होनाय जागोन। बेनिखायनो आसा खालामदों बर' रायजो राजा नोंथांमोना लोब लोब फैनानै बर'नि गिबि सावथुन आलायारनखौ फैनानै बयबो हेफाजाब होगोन आरो बिदिनो बर' हारिमुखौ गोजौ फारसे लांगोन होननानै बयनिसिमबो गुरैयै आर'ज खालामनाय थाबाय।